सियालब्राय लामाखौ एबारनिफ्राय सिनाय हासिगोन ना? औ दिदोमादा। ए गुमैमोना सफैबाय। औ सफैबाय दे नापे। आब' नै गुमैमोना सफैबाय। ए सफैबाय नोंसोरो फै एसे गोबाव जाबाय माथो। दखानफोरावबो हाबबोबायना? ओमफ्राय माथो खालामबाय दङमोन नोंलाय? आङो ओंखाम संदों। ए ओंखाम संबायानो नै आं बेदर लाबोदों मेथाइबो दोङो बेयावनो। दे होमबा फै न' लोगोआ अबेनि? लोगोआ जोंनि गामि दाबब्रै दाबबासो गारनानै मोनो। दे फैदों मोजाङानो जादों दे। मोजांबा खबरा बाजै? दङ दे इसोरनि उनाव मोजाङैनो दंथ'यो। नोंहालाय? दङ दे मोजाङैनो दंथ'यो मोजां गेजेरावनो दंथ'यो। ओमफ्राय बैनाय नोंहालाय माथो खौरां? आंबो मोजाङैनो दंथ'यो दे गुमै। फै न' सिङाव जिरायफै। थौ बा गुमैजों फैफानाय सेंग्राया हेन्डसामथारलै आं फसायसोबाय। आंनि नाम्बारखौ बिनाय मोनबा आं हरगौमोनहाय बाला। आरो आङो गुमैनिफ्राय बिना लागोन र' बिनि नाम्बारखौ। आंलाय गुमैखौ हारसिंसो फैगोन सानदोंमोन। बिदि लोगोजों फैगोन होनना मोनथिबाथाय आं मोजाङै देलायना थागौमोन ना दख'ना उनु गानना थागौमोन ना। आरो सेंग्राया एसे साइस गैयाबाबो बेलेग माथो साइसथार फसायसोबाय आंहा। इसोर आंनि नाम्बारखौ जोंदि बिना लाङो दे बेजोंनो रायज्लायबाय थागौमोनहाय। नङा नांगौना आंनोबो सासे बयफ्रेन्ड नांगौ सासेबाबो थाथारनांगौ रायज्लायग्रा गोसोफोरखौ एसे मोजां मोननाय बायदि। एसे लिपस्टिक काजल फोनहैनि र' लिपस्टिक काजलबो लायाखैमोन आङो। आरो आयौ मोखाङाव लाग्राखौबो माथो लायाखै। बै पन्स बेबि क्रिमखौ लानि र' बेखौ लाबाथाय गुफुर जायो मेकआप लानाय बायदि। आयौ बोरैबा गोसोम बेबेसो नुबाय खोमाहाय आंखौ। बिदि हेन्डसाम सेंग्रा फैफादों होनना मिथिबाथाय दहायनो मोजाङै देलायना थागौमोन। दख'नाखौनो स्राय गानना थागौमोन ना। दख'ना गानबा ओरैनोबाबो साइस गैयिफोरखौबो साइस गोनां नुना होयो। आरो आंबो एसे असाइसबो नंद्राया देनाय साइस दंसाबो। थांनि र' एसे देलायहैनि आरो बिसोरनि खाथि थांबाय थागोन सिथाब नाम्बारफोरखौ बिबाय बायो खोमा। आं मा बुंबावनो बिजामादैखौ आंखौ एकदम गोसो थोथारोनो। दा आरो आं बोरै बेजों हाबा जानो बिदिबो जायोना मानसिफोराबो मिनिगोन। एकदम बिजामादैयानो जाहैथारबायना दासो नङा आगोलथ' आंनिनो बिजामादैमोन ना। दा बिजामादैया आंनि फिननायखौ नेबाय दङ। आं मा होननो दे। आंथ' गोसोआनो गैयामोन र' बिजामादैजों हाबा जानो। जेनेबा गोसोथ' दङ एसे थेवब्लाबो माने बिजामादै जाहैबायना। बिजामादै जायाबालाय हाबा जानो हागौमोन र' हायै नङा। जेनेबा आंहाबोथ' हौवाया गैखाला देनाय। दा मा खालामनो आङो। बिजामादैयाबो एकदम गोसो थोथारोनो। मा खालामनोसो सानबाय आङो। दा आंनि फिननाय नेगासिनो बिजामादैया। आं मा फिननाय होनो दे। गोसो थोनोथ' गोसोआलाय गैयामोन थेवब्लाबो एसे बोरैबाबो मोनदों माने आंखौ गोसो थोथारोनो। फारसेथिंजाय रावखौबो मोनाखैबो नालाय। आंबो गांजेमा गोसोमखौ उनाव मोजां जागोन होननानै हाबा हरबायमोन। साननो गोनांबा आंनि थाखायनो जाजोब्बाय। गांजेमा गोसोम रानिखौ आं बेजों हाबाखौनो होनाङामोनलै। दा बिनि थाखायथ' बेफोर दा लेथाया नांना थाबायना। मा खालामनो आं दा मा फिननाय होनो। बेसेरा बिजामादैयाबो हिनजाव नांथारगौ दा। अबाव मोनगोन अबाव मोनैनि आंखौनो गोसो थोगारगारबाय। अबयसे समायगोनबो देनाय आंजों आंनिख्रुइलाय देरसिनसो जागोन बेयो। थेवब्लाबो दा खोथाया जाहैबाय मा सानबाबो सानख'नोनो हालाहाय। आरो बियानियाबो जोंफोर सानैया हाबा जाबाथाय आंखौ गनायनाय नङा खोमा। मोनथिलाहाय आंबो माबा दा आंखौ नेबाय दङ खोमा बियो फिननायखौ होगोन होननानै। मा खालामनो आं दा मा फिननाय होनो। थांनि र' बाहेरसिम मा बुंनाय जायो दा ओजों थांनासो आं मिथिसिगोन। दा दिनै जेबो बुंथ'नो हाला। फैसाया एसे जमा जाबाय र'। बे बादांगि बुरिया एसे भाग्य दं खोमालै। बिराद लाब जाबायलै दखानाबो। खैदिनथ' जाखो दे दखान होनाया बोसोरसेबो जायाखै। थेवब्लाबो आमदानि फैसायानो फैसा। साला बाहेरायाव थांनो मोनसिगोन र' आंनि आथिङा हामसिगोन। फैसाया एसे 1 लाखसो जमा जाबानो थांखानोसै बारा नांखाला। नों बायदि बुरि हिनजावखौ खैज्य खालामनानै थाबाय दङ आं। बेसेथ' आरो खैज्य खालामना थाबाय थानो। जै आंनि आथिङा हामबाय आङो गोदान सिख्ला हिनजाव लाबोखानोसै। साला बुरिनि फिसाजोखौ माथा मारिदोंमोन नाथाय एसेबो आंखौ थाल होआसैना।
मोनगोन र' दाबो मोजां मोजां सिख्ला नागिरना मोनगोन माथ्र आथिङावल' हामथों सिख्लाफोरखौ आरो आं फथायनो रोंखागौब्रा खर'खौनो बोरैबा मोनथारदोंहाय दिनै दखानाव थांनो हानाय नङा आङो हाव बादांगि नों दासिमबो मानो दखानाव थाङाखै खर'खौ बोरैबा मोनदोंहाय आं दिनै थांनो हानाय नङा खोमा दे गबदा बिदिबा मा जानो मुलि जानानै थां आंनि आथिङा थाबैनो हामनांगौना हामनाङा हा ना आंनि आथिं हामनायखौ नोङो नागिराखै बिदि नङालै गबदा खर'खौनो बोरैबा मोनथारदों मुलि जादोंथ' आङो मुलि जाबाबो बारा मोजां मोनाखै होमबालाय दुमफेखौ थांनो हो बिदि दखानखौ बन्द' खालामबा जागोन नामा सानसेबो बन्द' खालामनो मोना दुमफेखौ थांनो हो दुमफेखौ दुमफिया थांबा आरो सोर ओंखाम संगोन आंबो दिनै ओंखाम संनो हानाय नङा मुलि जाबाबो हामाखै ओंखाम संखांना थांनो हो दुमफिया रोंनाय नङाना आरो बियो आरो सानसेबो दखानाव थाहैयाना न'आवनो खामानि मावबाय थायो बिदिबा बिजनेसा बोरै सोलिगोन दे दिनै जुदि नों थाङाबा 3,000 5,000 लस जालायबाय बिदि एथ' लस खालामनो हायाथ' थां मुलि जाबा गरसेसो फालथु नङा बादांगि आंनि आथिङा थाबैनो हामनांगौ नों मा आंनि आथिंखौ बेफोरबायदि नों नायबाय थानो मोजां मोनदों नामा मोनाखैलै दा आं बोरैबा मोनथारदोंना नङाबा दिनै सानसेखिनिखौ थाथारनोसै दे बिदि नङा मुलिया जाहैबाव नङाबा दुमफेखौ हगारहर रोंनाय नङा बियो र' होमबालाय आं मुलिखौनो गरसे जाहैबावनि दहायनो जादोंमोनहाय मानो हामाखै गोसासो लोमजानो नागिरदों खोमा गोसा लोमजानो होनाङा नों जुदि लोमजायोबा मा जागोन दखानाव सोर थाहैगोन आरो नों गोसा लोमजानो गोनांबा आरो बेयावबो थाखा फैसा थांलायबाय गोख्रै मुलिया जाहैबाव आंसो मोनथिगौ बोरै सहायनानै थायो मोनथिबाय नोंसोर जाबाय आजादि आथि दं आखाइ दं थाबायथिंबाय थायो आं लुबैया नामा आंबोथ' लुबैयोना थां बिदिबा जागोन नामा आंनि आथिङा थाबैनो हामनांगौ आरो आं नोंनि बे फान्थाव सावनाय मोखांखौ आं नायबाय थानो हायाथ' आंनो नांगौ सिख्ला हिनजाव आंजों थाङालि बालि गैयालै माखौबा लोमजानो ओंखारदों ना ओरैनो नाटकसो दिन्थिफ्लादोंलै बे बुरियालाय नाटक दिन्थिफ्लायाखै बियो आंखौ बिराद मोजां मोनो आं मिथिगौ बिराद अनोना लोमजामारदों बियो नङाबाथ' बियो आंनि मोजांखौनो सानखायो बे बुरिया सानो खोमा गावजों मोजाङै सुखि संसारि जालांगोन होननानै दसे बुरि खाथा नोंखौसो आं लाबाय थागोन मायाबा बुरि मांगांग्रां फान्थाव सौनाय मोखांखौनो आं नायबाय थानांगौ नामा बोरैबा लाजिनायबो मोनदोंहाय आङो मा बुंगोन आङो गोसोखौ मोजांबो मोनदों आरो एसे गिनायबो मोनदों माबा फिननाय होयो आंना आइ बिखुनजो गोसोथोनाया आंनिबा आइ बिखुनजोआ अकेयानो होनगोन खोमालै बिदिबो सानलाय लांबाय आं दाखालिबावै आइ लाभ इउ बुंनायाव रागा जोंदोंमोन नाथाय उनखालि बारा रागा जोङासै माथो बिजामादै फैबाय नोङो औ ओमफ्राय मा सानखो नोङो साननायानोथ' बिजामादै जाबाय र' मा होनो आं मा होननो दा जेबो बुंनाङा नोङो आइ बिखुनजो जिखिजाया आङो अके होनना सानना लाबाय र' बिदि अकेद्रायबो सानना लानाङा र' दा गियानियाबो मा सानगोन आरो गामिनि मानसिफोराबो नों बेफोरखौ टेनसन लानाङा नोङो आं थानायाव बेफोरखौ टेनसन लानाङा नों माथ्र' आंजों जुलिल' जादो जोंफोरा सानैबो मोजाङै संसार जालांगोन नाथाय बे बैसोआव बोरै हाबा जानो बिदिबो जायोना दा नोङो हाबा जानो हागोन देनाय नोंहा हिनजावबो गैया गथ' गथायबो गैया दा आंहादि गथ' गथाय दङ फिसौफोरबो दङ मिनिगोन ना दा बेनिखायनो आङो मा बुंगोन मा बुङा मोनबाय दा माने आं साननायनो मोनाखै नों जेबो साननांला जिखिजाया नोङो अकेल' बुंदो माने आं अके सानना लाबाय आङो थाबैनो नोंखौ जुलि खालामसै आरो नों जेबो गिनाङाबो लाजिनाङाबो आं आइजों रायज्लायगोन दे होमबा नों थाथ'नाय जिखिजाया आं नोंखौ राजि जाबाय होनना सानना लाबाय र'हाय बिजामादै आं राजिबो गैद्राया र' एसे बोरैबाबो मोनदों माथो माखौथ' बोरैबा मोनदों आइ बिखुनजो सरि निमाहा होबानो जाबाय सोरबा जानो गोनां हिनजावखौनो आइ बिखुनजो बुङो नामा दिनैनिफ्राय नोंबो आंखौ बिजामादै होनना बुंनांला आंबो नोंखौ आइ बिखुनजो होनना बुंला दै दे नों मोनसे खोथा बुंनाय दे नों बेफोरखौ बाद होथ' नों बेफोरखौ साननाङा सोरबाया मा सानगोन साना बेफोरखौ बाद होथ' जेखिजाया आं जुदि नोंखौ जुलि खालामोबा नोङो आंजों सुखि संसार जालांनो हागोन ना हाया गांजेमा गोसोम रानि बायदि नोंबो आंखौ मुगैगोन मानो मुगैनो आंलाय मुगैनाय गैया आं रावखौबो मुगैयाहाय जों जुदि हाबा जामारोबाबो बिदिनो मोजाङैनो संसारखौ जालांगोन आरो आं गांजेमा गोसोम रानि बायदि नङाहाय बिजामादै आंखौ बिजामादै बुंनाङालै नोङो नाम खारि नाम आंबो नोंखौ नाम खारिगोन नोंनि नामाथ' खिंख्रि नङा होमबा
आं नोंखौ दिनैनिफ्राय खिंख्रि होनना गाबज्रिसिगोन। एसे बोरैबाबो मोनोना दा। दे जिखि जाया आं नोंखौ राजि जाबाय होनना सानना लाबाय, सानजागोन ना? दे थारैनो नोङो बुंमारदो, बांद्राय जबरदस्ति खालामनायाबो मोजां नङा। आं नोंखौ राजि जादों होनना साननासो लादों, नाथाय नों खेबसे बुंबावनाय। बेथो मा होनना बुंबावनो आङो। जि जायो जाथोंसै, जाय जि सानो सानथोंसै, राजिखौनो जानोसै दे। दे बुंदो। दे जागोन दे, आं नोंजों जुलि जानो राजि जाबाय। मा थारैनो नों आंजों जुलि जामारगोन? दे माथो खालामबावनो आरो, नोंजोंनो जुलि जानोसै दे। सानैबो संसारखौ मोजाङै खुंलांनोसै। दा बियानियासोबा माबाफोर हेंथा होगोन नामा एबा? आं बुंदोंना खिंख्रि, नों बेफोरखौ जेबो साननाङा, आं दङना। आं दिनै जोबोद खुसि मोनबाय। थारैनो नों राजि जामारबाय आंजों जुलि जानो। दे बारा दिन बेफोरबायदि थाबाय थाला, जेखिजाया आं नोंखौ थाबैनो जुलि लानोसै। जा जालांबाय बेफोरखौ बाद हो आरो सोमोन्दोफोरखौबो बावलांजोबदो। दिनैनिफ्राय नोंबो आंखौ मालाबाबो बिजामादै बुंनांला, आंबो नोंखौ मालाबाबो आइ बिखुनजो बुंला। जों दिनैनिफ्राय बिसि फिसाय। जेनेबा बिसि फिसायथ' जायाखै देनाय, थेवब्लाबोथ' जासिगोन ना। दे जागोन दे, थेवब्लाबो दा मानसिफोरा जोंखौ जोबोद मिनिसिगोन आरोना। बाद हो, मानसिफोरनि मिनिनायखौ नायबाय थाबा जोंना संसारा जानाय नङा। जोंहा सानैबो बे संसारखौ मोजाङै जालांसै। आङो दायोनो आइजों रायज्लायगोन। जानो हागौ आइया फार्स्ट टाइमाव राजि जाया, नाथाय उनाव जालांगोन आंबो मिथिगौ। मानोना आइयाबो नोंखौ जोबोद मोजां मोनखायो, अनखायोबो। बिहामजो महरै गनायना लागोनथ' बियो, आं मिथिगौ। नों एथ' जोथोन लायो, केयार खालामो। दे होमबालाय रायज्लायबानो जाबाय मोजाङै बियानिजों। बननि टेनसन गैथ'ला र'। ओरैनोथ' गेसजोंबो बारा संखाया, थेवब्लाबो मालाबा संनाय जायोना। थेवब्लाबो मालाबा संनायखौबो खम खालामनांसिगोन आङो। मानोना फैसा बासायनांगौ ना, बनजोंनो संबाय थासिगोन आं एबारनिफ्राय। माने आलासि फैबा साहाखौल' गेसाव फुदुंना होगोन। दा माने न' बानायनोबो फैसा नांगौ ना। न'खौ थाब लुना लानांगौ, होमबासो आइमोना फैगोन। बे आइयाबो न' लुबासो फैगोन होनना बुंबाय थायोना। दे न'खौनो थाबैनो फैसाफोरखौ जमायनानै न'फोरखौनो लुनोसै। मोनथामसो रुम बानायनांगोन। मोननै रुम बानायबाबो फिसाद्राय नुगोन ना, मोनथामखौनो बानायनांगोन। जेन थेनैबाबो एसे सेबै सोलिनानैबाबो फैसाफोरखौ जमायनानै रुम 3खौ लुथारनांगोन। आखायानो साबायहाय आंनिया बन दानै दिनै। हेलौ। मा खालामदों? दङ र', नै बन दानखांनानै दासो ओरैनो जिरायथ'दों। बन दानै आखायानो साबायहाय आंनिया। खोनादोंना रामोनदा, एबारनिफ्राय फैसाफोरखौ हिला हिसा खालामला। माने गेसावबो मालाबा संनाय जायोना ओंखाम ओंख्रिफोरखौ, बेखौबो खम खालामनांसिगोन। थाबैनो न' लुनांगोन जोंहा न'। ओमफ्राय लैथोश्री, माथो आइनिया आखाइ सानाय जादोंमोननो? औ, आखाइ सानायालाय बे दाखालिबावै जादोंमोन खोमा, दा हामबाय। ओमफ्राय लैथोश्री, नोंखौ माथो बियो दख'ना गांनै सुनो होदोंमोन, गावगायानो सोमना दोनदोंमोन, ओमफ्राय आखाइ सानानै सुनो हायासैनो, नोंखौ सुनो थिनबायनो। ओमफ्राय नोंलाय मानोथो सुना होदि? बेखौनोथ' बुंदोंमोननो, ओमफ्राय आं खोनायासै। खोनायासै? माथो नोंखौ बेसेबा गोसा गाबज्रिबाय दङमोननो। लैथोश्री, नोङो सुना हो, मिथिगौ ना? बिदिनो आरो बिखुनजोफोरखौबो गावगायनि बिमा बायदिनो अननांगोन। माने नोंनि असे बिमाखौनो सानना लादो आरो। बिदि मालाबा हाया जाबा सुना होबानो जाबाय। बिदि नङा रामोनदा, आं खोनाबा सुना होगौमोनलै। आं खोनानो थायाखै, माने मबाइलबो नायबाय दङमोन ना आङो, गोसा नायबाय दङमोन। दे नोंनाबो मबाइल नायनाया बांद्राय जाबाय खोमा न', मबाइल नायनायल' खोनायो। माथो गय फुलिफोरखौबो जालांजोब्बायनो। मबाइल नायबाय थायाथ' आङो, ओरैनो गेजेर नायो। जेनेबा नायो देनाय, थेवब्लाबो एथ' बिदि नायाथ' सानसेया। MBयानो जोबजोबा आंनिया, 2GB जोबजोबा, आधायानो जोबा। आरो एसे एनलाखौथ' नायखानांगोन देनाय, MB सोनाय दंखायो। बिदि होननानै आं नायबाय थायाना, दिनैबो नै बनखौनो दानबाय दङ, जेबोखौनो नायाखै आङो, दासिमबो नायाखै मबाइलखौनो। दे जिखिजाया नायबाय थायाबानो जाबाय। आरो आइया गाबज्रिबा एसे थाल ला। बियो जुदि मालाबा हायाबा दख'ना बा गस्लाफोरखौ सुना हो, जेबो नङा दे, गावनि बिमा साननानै। दे आंलाय सुना होखागोन ना, आं दाखालिबाबो खोनायैखायसो। दे होमबालाय ना, उनाव हरगोन दे आङो। औ दे। बेखौनो फिसालानो लागायना होदों आरो बियो। आं बुंखादोंआनो, आं दाखालिबाबो खोनायाखै होननानै, बा थेवब्लाबो फोथाया। बिहामजो, एबारनिफ्राय गेसाव ओंखामखौनो संनांला। औ
बेखौनोथ' सानदों आंबो। बनखौ आरामसे दानना दोनखाबाय आङो नोङो आरामसे संबानो जाबाय आंबो दिनै गोबां दानबाय दे आयै। गोबां बन दानदों आंनो दानखाजोबखादों नोंलाय आथिसेफोरल'सो दानदों माथो आथिसेल' दानाखै दहायनिफ्रायनो दानगासिनो माबासो जाबाय खमसे खम 7-8सो जाबाय। जागोन मायाबा आंसो एथ' खस्थ'यै दानना दोनबाय गावगायासो दाननाय जाबाय नोंलाय माथो आथिसेफोरल'सो दानदों। ओहो आयै आंबो दानदोंथ' दहायनिफ्रायनो दानगासिनो आङो। नङा बिदि बुंबानो जागोन नामा बिहामजो आंसो एथ' खस्थ'यै दानना दोनजोब्बाय नोंलाय बेसेथो दानखो दे आंनासो आखाइ साखाइ थिफुलाय लांजोब्बाय। आइया बे आइ बिखुनजोआलाय माबायदि मानसि आंसो दानजोब्बाय बन माखाखौ गावगायासो आथिसेफोरल'सो दानदों खोमा आंनासो आखाइ साखाइ साजोब्बाय एथ' खस्थ'यै दानदों आङो ओमफ्राय दा गावगायासो दानहैजोबनाय जाबाय ओमफ्राय आं आथिसेल' दाननाय जाबाय।